Hello, fungkaham jotonono belaikena hambai haino hai tini norok ang bai o video ni bisingti kerengmani bagai tini ang kaisa belai kaisa interesting topic wansuk jangai topic no tinai sana nei ang wansuka nakar sidi ang salni saltam eba sal kolok thangka ang ani next video tumnani because ang kisa busy thangka so tini je topic no tei sana segang ang ko ekta প্রশ্ন eba question sungmung sungnamu sungu sung jotonono nor waisipano wansu gi janai kya phung rogo sung je pru phungo dakti basana rokni wansu go samung ni bagi phano eba taisa porinan bagi phano eba exercise khainani bhanai phano phung rogo basana nai pruke ne basana musung yarok ngi thang eba waisipano omo haidang jakha je pru nung nini bkhawo ke kha khamui tongo haibano buini buskang ko nung manai phunugui tongo nung phununga musung ya eba nung khoroksa sugni hamjakma mana musungui tongo khoroksa bai nung maya manna musungui tongo haipano abo mayang pruke nung a borokno naslena jingo eba omo hairogo engkha jefru nung nini laibo kwbangma kotor kotor samung khlaina musungo nung mungsasuk samung khlaina musungo haipano abono khlainani thangtini jefru kwbangma jungjal phayo eba nung klai rok thango fail rok hungo aprukni ni bkha thai thango nung tam khaini khaya palmaya ang khakao jung jotono mahai manjak mungsini live chini langmao manjago tini je topic no yang sana nai tongo omono paithak jora kaham ke khnadi tumungno paithak jora khana kangke sung businai bahai ke sung chini mind no chini wansuk mung no chini tongmung samung no chini langma no sung bahai ke control khainai kaisa kaham langmani digi sung thangi man chini langmao jungjal paya he diba borokni langmao jungjal paya uanamao paya kirima paya bial paya kabangma borok porashuna wongthung problem go chakri o problem go nukhungo problem go somajo society o problem go kami o problem go eba rang puisani problem go abai kabangma problem chini life o phayo o problem rok no sung chini life o tackle khaina bagai oborong no sung face khaina bagai eba chini o langmani chobawo baike sung krak basai tongnai baya oi klai bai thangya oi baike sung krak basai tongnai tai paithak jora baike khasigi thanai khoroksa borok haini sama hayo sap sagang exactly semia khoroksa borok haini sao je jefru nung kaisa ha korok klai thangka tai nini charidigi kaisa manakma tai nung wansuka nung ang jemon kaisa sima lungo phobiri jaka hawo phobiri jaka ang thikya paikya ani langma paikya ang phob jaka charidigi nung kunphan nugya manakma nini nung jedigi nasigo kuno lama nuglia nung paikya nini langma orno paikya ni nung phobjak ha tola phobjak ni nung jefru abahai situation abahai obostha abahai problemo nung nini laibo klayo afro nung muitu narak dini sao nung maybe o buchlei hawo phobjang mai kise phobjak na nei buchlei hawo phobjak angke bo tamung gangke bo bumuk peri taisa asayo tai buthai thayo so nini langmao ang saimia bomti he problem choli tong bo bahai jungjal nung manjagi tong abono obahai jorao chini wansumung bahai na nang attitude bahai na nang obono tui ang kisa kok sana musung puilano puila kok je ang sana musung maningkha chini live eba borokni je kaisa defensive mechanism borok je bachi tongnani bagai bo tam khlai defensive mechanism tamo hungangke for example kaisa yabrui eba posu no yabrui eba mal mata rok toksa tokti rok borok sak sak no bachi rena bagai protect khaina bagai borok podre pod lama nao jemon musuk ni ke bokrong dongo mayung ni ke bini a busundui tongo tai bini phan tongo yakung tongo abo haino nini musanga khasigi mano tai buwa bai wari mano krak abo hai borok bong ni bagai borok sak sak o sungsar bachi tongna bagai jefru kai tur bong no snamka bong no omo hai jinis rkha je jinis borok no protect khlainai borok no bachi ri tonai abo haino borok no bo haino kai tur jefru snamka afru bo kaisa jinis rkha je jinis
baike bo o sangsar bachi tongmanani abo tamo inka abo ka chini brain chini bokrok bisingo je brain tongmani mogos ni na bangau kai kokrok bai exactly tam honang saimia nor jodi brain eba mogozono kokrok bai tam hon saima kanga kisa comment section a siri di brain no tam hon so o je brain ka chini bororok ni defense mechanism o defense mechanism bai ke samung khai wan su ni di je pru nang wan su na hani wan su ya pru pano o brain no ka tiri jon ta nang jeman himi thang pru nang himi tong pru nang bu wan su ang tabuk ani yakshi yakung no buskang tlang nai aboni pore yakra yakung no buskang tlang nai abon pore yakshi no tlang nai ni nang bu wan su eba hor je pru yago phatcha nangir kangke nang arani noritum na bagai ang tabuli yak no na nang sinai ni nang wan su na dana eba busu paire kha yakung nang phatcha yakung arani nori telang abo bahaiking because nini je o brain hediba o je brain automatically nono bachiri tono protect khlai tono obo kaitono suno omoru o sangsaro sing himtini thangtini himtini bahike protect tongnai haipano norok suda saiman chini langmao gobangma jinis obahai je chini success ni bagai hamya je sangsaro nang nini samung chana ni bagai chana ni lamao ka sunai bada tu bunai abo bo chini brain no confusion khana paksa hai o brain ba chini ka hamni bagi sesno baje na hinge jora bahai ke o brain sunu kasusa ang tini কয়েকটা পয়েন্ট সানাই যে পয়েন্ট অমো কোনো আং সৈমানি স্নামানিয়া অমো বছর গোबांमा নিনি সাইকোলজিস্ট রক তাই বৈজ্ঞানিক রক তাই गोबांमा পরিনাই রক সিকরং রক বর ওয়ান সুগৈ অবনো স্টাডি খাই সৈমানি আবাহাই কয়েকটা পয়েন্ট নটেইছে আং সানাই जों অনেক সময়ও ওয়ান সুংনা যে চিনি লাংমাও যে ফ্রু মুংসাসো ছয় কক सकपायो एबा बुंसोसो जों जालमानजागौ जों आफोर जों आबनो एक्सेप्ट खाइमी आं थां जों आबनो रियलिटी न जे कुबुइ न जों एक्सेप्ट खाइनी मिया ताबो फॉर एग्जांपल निनि चाया न फनो बुइ न साइर का तम निनि चाया नों साइमन दङ आबो निनि चाया किन्तु निनि आ चाया न आ रियलिटी न नों एक्सेप्ट खाइनी मिया एबा खरन दि नों मुंसासो सामुं नों चुगिया नों आ सामुं न खलाइमिया आ सामुं न खाइनानि बागै निनथानि टैलेंट करै बा आबोनि बागै नोंसो स्नामजागिया नों आलगा सामुंनि बागै सो स्नामजागौ हाइपानो नों साक मानि न्याना मुसुंगिया नों मानि न्याना मुसुंगिया जे इ अ जागाओ आनि चुगिया दङो अ जागा आनि फान करै अ जागा आनि टैलेंट करै आबोनो जों अनेक समयो एक्सेप्ट खाइनै मिया आबोनि दातै तामुं हंगांके जों आलका जे चिनि सय टैलेंट चिनि जे सय फान बजागा आबोनो रुतुकनानि जों चेंगिया आबोन बागै जों जे जागाओ जों तंना क्लाया आ जागाखौ जों तङै दङ जे जंगा नों तंना क्लायो आ जागाखौ नों तंया आबाहाय अनेक प्रब्लेम अकक आं टाङैसा माले दिनैनि जे पुइला पॉइंट जे चिनि जे अ ब्रेन जोंनो ताम खलाइरो हंगांके ब जोंनो गसिया खलाइरो रियलिटी न गसिया खलाइरो जरा बमते रियलिटी माने जे वास्तव न गसिया खलाइरो बमते वास्तव जे रियलिटी जे कुबुई एबा जे सय अवस्था नन दुखुर नाय जे जिनिस न नों खोनाना मुसुंगिया जे जिनिस न नों गसिनाना मुसुंगिया आ जिनिस जेफोर वास्तविक भाबे कुबुयो रियलिटी ओ टंगै दङ आबोनो नों एक्सेप्ट खाइना मुसुंगिया आबो तांगै अंक बिकॉज चिनि ब्रेन आबोनो एक्सेप्ट खाइना मुंजागिया तांगै बिकॉज मुइतुनार दि चिनि ब्रेन नि सामुंखा जोंनो बेबाक चिनि कष्टनि हयते आराम नांगियानि हयते जोंनो बाचिरि टंनासै गांगा आबोन बागै नों जदि आबोनो वानसु कांका तो नों तो टंथगिया सोंनाय निनि ब्रेनो टंथगिया सोंनाय नों बखा दुखुज नांनाय हिंकाबा आं बाय निनि ब्रेन तामा आबोनो गसिना नाया खलाइरिरो हिंका अबो चिनि बागै काहामदा जों साइमनो अमो अनेक समयो चिनि बागै हामियाङै थाङो बिकॉज जों चिनि वास्तव अवस्था न चिनि जे सय कंडीशन न पुइला यासागै न्याना नांगौ फॉर एग्जांपल
जों जदि आं जदि मुंसासक चायाव कलाइजाक एबा आं तलाव कलाइजाक हंगा आं पुइला सिना नांनाय आं कलाइजाक नै हंकासो नों बासाना बागै चेष्टा खालायनाय बिले गोबांमा बरक ताबुं दिनो साव इहि नों कलाइजाक फानोसे नों संसारनि जतनि कतरफो नों जतनि सिनायफो नों जतनि कतरफो नों गसिस दं सिदिफो आबो आइ वान सुङा बाय इंया नों निनि बास्तब जे जागा नों कलाइ दङ आबोनो नों पुइला बुसिना नांगारनाय गसिना नांगारनाय आबुन परेस नों साइमानाय जे आं बासाना नांगौ आं मा बासानाय आं सय मा खालायनाय स अ जागाव नायदि चिनि डिफेन्स मेकानिजम जोंनो बाहायके कासुइ दं इनका अंके 2 नम्बर ते केसा आं कक साना मुसुंबा निंके जेफुर खरसस बरक जोंनो चाजागिया जों साइमानाय दङ अ बरक आनो चाजागिया आनो जलि जागो आनो नासले जागो इनका अनेक समय जों आ बास्तब जिनिस न जों यासागै नै मियानि बागैबो चिनि ब्रेन टाम खालाय गांके जों उल्टा आ बरकनो जोंसो नासले फुनुंना नाय किन्तु निन बखावं गांके एक्चुअली सय सय पुइलाव नों आ बरकनो कुनु जलि बितंग या नासले बितंग या मेबी इवन नों आ बरकनो चाजागै दङ फो नोंङै मानो किन्तु आ बरक जेफ्रु ननो नरना चेंगो नों बाय कक साना सालिया ननो चाजागलिया गांके आफुर निन ब्रेन टाम खालायनो न नों वान सुबि खियो जे आंबो बनो नासलेव आफोरखौ नों बिनि हामिया न रुतुंना चेंसिनाय तामनिंके नों बनो चाजागियाङै थांसिनाय स अमबो निनि ब्रेन नुख्लायो बिकज निनि ब्रेन ननो अमहाय वान सुरना मुसुंगिया जे ओ खरकसासक आनो चाजागियाबो उंगै मानो आ बास्तब न आ रियलिटी न जों एक्सेप्ट खायनो मुसुंगिया जों वान सुंना मुसुंगो जे जत बरंनो आनो हामजागो जत बरंनो आनो यासागो आंखा जतनि गाहाम आंखा जतनि नायथक आंखा जतनि कतर जतनो जों वान सुना मुसुंगो कायसा कक दङ जे जतनि सिया बरक फानोसे बो संसारनि जतनि सिनायनि साक साकनो वान सुपो बो गसिने एफो नों मानो किन्तु बिनि ब्रेनखौ बनो वान सुदों बन जतनि सिनाय 3 नम्बर कक गांके जेफ्रु नों फ्रास्ट्रेशन नंगौ माने बेलाइखे वाना चिंतांगो निनि मुक्तरि फाइलिया नों तस तंथगलिया एकदम निनि लाइफ कस्ट दंगै दं निनि बखाबाय दं निनि बखाव कस्ट दंगै दं आजराव जों ताम खलाय गांके जों आ दुखु जिनिसनि बागै अनेक समय बरक ताम खलाय बो गोबां मा चाया लामाव थाङै फैयो बाक्सा जवाक फेक्लायफा नों थांनाय बाक्सा बरक हंके कंट्रोल सारा बिरि सिगरेट नुंनाय फा नों थांनाय कायसे कायसे बो लामाव थांनाय जे जागा बस जाते बो आ सामुंनो खलायै बिनि आ कष्टनो बिनि आ दुखुनो बो पकनानि नायो बो पकनानि नायो सो अमु बहायनो चिनि बागै चाया अबो बहायनो चिनि बागै चाया ते केसां गांके जेफुरु अकरा बररक जेफ्रु लाइफ स्ट्रागल खायो जेफ्रु बरक लाइफ कष्ट दङ जेफ्रु बरक जरायफुर जा आराम हायफोन तर खांके तो जतन कष्ट मा खालायो हे दिबा चाकरि मा खायो रां पैसा मा खालायो नुखुं ग समाज मिलि दंनानि मा नायो गोबां मा बिन थानि कष्ट फायो खरकसा अकरा बरं थानि के बो अनेक समय बेलाय कष्ट दङ समय के बटाम खलाय बहायनो हाय जराय हाय इंगै थाना नायो आउन बाइन गोबां मा बरक नायदि दुखुं फुरुके बरक फुतला रक बागै थु दुखुं फुरुके बरक तामो जराय हाय के हायनो साना रक चेंगो एबा आमिं रंनो गोबां ना चेंगो सै रंनो गोबां ना चेंगो तांगै एबा बाक्सा बरक हायनो मोनैना रक चेंगो बेलाय मोनै क्राक चेंता ngै थांगो तांगै मेबी बिनि लाइफ बिनि बखाव एक्चुअली गोबां मा दुखुस दङ दं बिनि लाइफ गोबां मा दुखुस दं किन्तु आ बास्तब जिनिस न आबनो खलबै दं इग्नोर खायो तामनिके नों आबनो वान सुको कष्ट दङ गां आबनो तांगै वान सुना बा आबन बदला आं तामं थां आं जराय हाय खासिया जराय हाय साक साकनो सनामि खिबु सो अमरक नायदि बेबाक अमचिनि ब्रेन से मथंगै दङ जोंनो आं पाइथागस जतनि पजिटिभ जिनिस जे चिनि ब्रेन खालायमानि आबनो तै सानाय पुइला आं नेगेटिभ कक साइ दङ र इंगा आं आसे गोबां कक साना थाङो तै कैसे पॉइंट न तै आं नेगेटिभ कैसे पॉइंट साना थाङो आबं खान नों वान सुगैनायदि नों जेफ्रु थु नों वान सुगो आं खाना फुंगो दागति बासाय एक्सरसाइज खायनाय दागति बासाय परिनाय दागति बासाय खेतो थानाय सामुं खालायनाय ऑफिस थानाय हायपनो एलार्म जेफ्रु फुंगो गरी जेफ्रु टुटुटु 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 फुंगो नों आबनो बथारि थापसा बथारि जों थुइपै
nokni borok no sosana phaikebo nung joli jago ei ta sosa de ano ang tese thugra na so tangai am hayo because muitu narak de chini brain nungkha sungno sob somoi no bachiri tonani samung se khlayo bom tike bachiri tona nai sungno bo sungno sob somoi no je jaga nini risk gabang je jaga danger gabang a jaga rohya ui tona nai so jotoni risk kom sana thangka bo jaga ba wansu gi nei abo nini bisnaw se nung je fru bisnaw roko jak apur nini onek risk kom risk to tongo arbo haipano jotoni risk kom ngi tong because nung ara nung phatare himi thangkan je yapri yasa sekang kan je glass o kapi gi ya shira jang nani chances tong busu kapi jang nani chance tong nung him kang kan se eba nung yaking sa ka khlainai ni chance tong phatarong kori thangka sa taibo risk sama risk kabang ma tong nini live so nini brain saimano ang bonus bachiri to nang ke busu pana ni hoite bachiri to nang kang ke accident ni hoite bachiri to nang kang bono nogomang seler khlai ang bono muthui tong sinai ingka se bo bachinai কিন্তু চিনি ব্রেন অনেক সময় বুঝিয়া বুং থাঙো যে অ্যাকচুয়ালি जों रिक्स नायाखे जों संसाराव अंखरि थैयाखे आ रिक्स नानानि सरियाखे जों कुन्दिनो सामुं जारि बुमाया जे बरक सामुं खलाया ब बुसकांगो थाङै मिया जे बरक सामुं खलायनाय बनो कुब खलायकुंनाय बबो जबनो जतनि हामियाबो साजाकुंनाय ताइ बनो जतनि बुइबाय मुबो मुसुजांनाय किन्तु बनो उलो पाइथागो बुसकांगो थानाय कुजुगो बुकानाय so किन्तु चिनि ब्रेन जोंनो ताम खलायतां थुदि जों सेलेरि दं because चिनि ब्रेन नि सामुं तो बतो ताम बजोंनो बाचिरनासै इनका नों हनि मानो ओ एक दिगे दिगे चिनि ब्रेन नो जोंनो आम हाइके कासुइबो दनो ताइ केसे दिगे दिगे ब्रेन जोंनो बुसकांगो थांदिबो नै दं आव आमो इंमानि कारण के बिगान दिगे तैनाने थांका चिनि ब्रेन नो बो कयेकटा पार्ट दं बाक्सा पार्ट आ सामुं नो खलायो बाक्सा पार्ट आलका सामुं खलायो आम हाय so आमनो तै आं साना थांया so अनेक समय नायदि जों चिनि लाइफ तामों जों गोबां मा रंग डिसिजन चाया डिसिजन रक नायखिबो चाया याप्रि रक सेखियो आबन दादि जों देराव किन्तु अनेक समय जों आबनो गसि नाना नाया रक ngै थां जों रंग डिसिजन ना मारंनो जों आबन मोन बुजों ना नाय नों खरकसा जोंनो ए फनानि नाम चालियाले गांखा नों आफुर ताम बुजों ना चेंसनाय अरे अमतै बागैसे अमतै थांचिबले नों ताङै परिखा फेलेंखा ताङै परलियासला आं सेलेरङै परजाग्लियान बगै फेलेंखा नि नों गसिगलाक नों तामनाय ओ आनि जरामालिया हाय राय नों पद्रे पट कारंदनाय नों पद्रे पट कारंदनाय आनि मास्टर हामिया आबाहाय जों पद्रे पट एग्जांपल रुइनाय जों यकना नायो चिनि रेसपॉन्सिबिलिटी चिन दायित्व नि हयतो जों यकना नाय अमु बेबंनो आ डिफेंसिव मेकानिज्म नि पार्ट किन्तु पाइथागो आं सानामु जों कयेकटा पजिटिव साइड बाहायके जों चिनि अफ ब्रेन न ट्रेनिंग रैमान ट्रेनिंग रवै जों बाहायके गाहाम दिगि सामुं जानानि दिगि सक्सेस नि दिगि जों बाहायके थानाय नम्बर 1 पुइला जों ताम खलायना नांके जेफ्रु चिन थानि गोबां मा जलिमुं नासलेमुं खाक बायमा वानामा फायो आबनो हायनो हुइ नरै कुनफान ओंयाब्ला माहायके हुइ नरै तनमा बाय सामुं जाया दावरम दि आनि बहगो माइक्री हिंगांके आं अपुंजाक हनै 100 बारपान वानसुक दि आनि बहकुन दि अपुंलाक आबो हायनो आनि लांमाव मुंसोजो हामियां दं हांका आं जेसकमान आं काहाम नो हनै वानसुक दं दि आबो काहाम ngै थैया किन्तु जों ताम खलायना नां गांके नम्बर 1 जों गसिना ना नांनाय आनि लांमाव प्रब्लेम चलि दंगो आनि लांमाव हामियाङै दंगो ताइ अबनो तैयै वाना उइनाय आं समय मागानां खलायमा जाय ताम खलायनाय आ वाना मानि जे शक्ति आ वाना मानि जे फान एनार्जी आबनो आं काहाम दिगिबो थेपानाय आं हायनो काबै चिरि खगै पद्रे पट हामिया तमुं तंगैनाय आनि अ फान न मागानां खिबि तंमासाय आ फान न आं आनि सामुं जारना बागैसे थेपानाय काहाम जिनिसो थेपानाय आबन बागै अमहाय दरने बरबो दङ जे पजिटिभलि बंनि लांमाव जेफोर प्रब्लेम फायो जेसे प्रब्लेम फायो बरक कैबो सामुं काम खायना चिं आबन बाय नों नाय गोबां मा बरक जे बिसिरबाग सामुं खलाय कलायनाय बनोलो कुजुकाव अमहाय बयगनिक रक दङ फर एग्जांपल बरक 100-200 बार बरक फेलेंखा बंनिया एक्सपेरिमेंट खायतिनि
हायपन पाइथागो बरक अमहाय आविष्कार खलायो जे आबो बसर बररक इतिहास लाई बुमाओ मितु माखलायो सो जेफोर चिन्तानि आन नेगेटिव जिनिस फायो हामिया जिनिस हामिया चिन्तानि दंगो आबोनो जों ताम खलायनाय मथरै आ फाननो जेमन पजिटिव दिगि तलांदि पजिटिव दिगि सेदि आबोनो डाइरेक्शन खायदि ते गेसां गांके नों ताम मा खलायनाय गांके जों ताम खलायनो नांगांके जों चिनि इंटेलेक्ट न चिनि ब्रेन न जों यूज खायनो नां बाहायके जे चिनि आ हामिया इमोशंस रो जे पद्रे पदाम हाय नों जाया मां वानसुगि दं मानि बेलाय सब समय दुखु बेलाय नांमोन दुखु रग नाङै दं आम हाय जरो जों ताम खलायनो नांगांके जों कायसा ट्रेनिंग खायनो नांगौ साकनो हायनो बिसनाव थुइ दं मा बाय ताम मानाय बनो नोंनि ब्रेन न ट्रेनिंग मारनाय बमति ट्रेनिंग पाइथा कगबनो ट्रेनिंग om हायना नांनाय नि ब्रेन न नों मा सिरनाय जे आं फुङो दाति बासा फानो आनि खति इंया खति तो जे जागा फानो मानो माने साना नायमाखे आं फुङो दाति बासा मा बाय कुनो आसक हामियां नानि कगिया जेसक आं थुइ दङै आनि जेसक थैनानि चान्स रिस्क दङ थुयावै दंफोर बासनो रिस्क किन्तु चिनि ब्रेन न जों मा बुचिरनाय जे आं अल लाइफ कतर नांके बुसकांग थानांके आं रिक्स माना नाय आबन बागै निनि ब्रेन न नों बाहायके ट्रेनिंग रनाय फॉर एग्जांपल नों मुसुंगिया फानो रमदि थुनानि बासानानि अबन कासे एग्जांपल नावनो रमदि नों 20 दिन 21 दिन कस्ट न सकबा नों बासानाय डेली बासानाय नों दाति बासानाय एक्सरसाइज खायनाय परिनाय सामुंग थानाय जेफोर नों कन्टिन्युअसलि निनि ब्रेन न आमायके खलायनो जुर खलायनो ओलखे 20 दिन परे रगो 21 दिन परे निनि ब्रेन बुचिना चेंसिनाय ओ 20 दिन नों थांगा 3 सप्ताह थांगा बो फुङो दाति बासाय दङो अफिसो थाङै दङो सामुं खलाय दङो एक्सरसाइज खलाय दङो कुनुनियाब्ला गाहाम नब्ला आफोरखो निनि ब्रेन बुचिनाय ओ बो बासा फानो कुनुनिया जे बिसिना बो सेफ के टंना बागै गाहाम के टंना बागै बो बिसिना सिमी थुइ टंना नांनाय आम हाय कुन कगिया हनैनाय बिनि ब्रेन आफोरखो बुचिना चेंसिनाय आफोरखो निनि ब्रेन नन कासुयांगै थांसिनाय नन कासुनानि बन्द खायसिनाय आबन बाय आफोरखो नों फुङो बासना बागै एलार्म गरिस नांलिया केबो सजनास नांलिया ऑटोमेटिक नों बासैस थांगा नोंनि सामुं खलायनान बागै नन केब सानास नांलिया परिनान बागै केब सानास नांलिया सामुं खलायना बागै सानास नांलिया किन्तु अनेक समय बरक अमहाय चेष्टा खलाया सेलेर तमुं न ओवरकम खायना बागै जय खायना बागै मेचिनना बागै जों कष्ट खलाया जों वानसुगो ए जेफोर जरा फायके हायनो फायानो जरा फायके हायनो फाया कुन्दी न जरा फायके आनि हायनो प्रॉब्लम सॉल्विंग थानाय जरा फायके आनि र हायनो रां पुसा लुखलायजक फायनाय वाति वामा हायके नखा साखानि वाजक फायनाय जरा फायके आं हायनो चाकरि मानाय जरा फायके आं हायनो पासंनाय हे अब हायके वानसुक तंनाय र बर बुतवासे कुन दिन आम हायके इंया नों बसकांग मा हिमनाय नों कष्ट मा खलायनाय थिंनो बेबाग रनाय आम काइतर सरनाय किन्तु काइतर तांगै नों हान सेलेर के खलाय तंगै नों सामुं से खलाय गांके बो तांगै नों रै तंनायबा नों निनि बेस्ट रना नांनाय निनि जे खलायमान जों नों खलायमान नांनाय आबुन परे नों बिन थानि याफारै सुरिवैनाय नों मा तंनाय तो मुंनो नों वानसुगै तंगो बेबांनो हायनो फायनाय गे फाया आंले ताबुक जरातै आन लाइबो आनि से अक्रा बरो दं तैबो हायपन आनि जे बयस आं सुबिक्या आं अनेक बुजिका हायनो नासिंगि तंखांकले आबो कुन दिन आन थानि फाया उल्टा आं तैबो प्रॉब्लमो से क्लायो तैबो जंजालो से क्लायो तैबो बियालो से क्लायो आबन बागै तो मुंनो नोंनि लाइफो प्रोक्रेस्टिनेशन खाय दंगो तिनि खना तिनिया आं खना सामुं खलायनाय खना आं खलायनाय नों तम नाम हायके तंग हांके निनि जरा लाई दंगो मुइतो नारदि निनि जरा लाई दंगो नों बुफुर जानि निनि बेलाय लेरि थानो नोंसो साइमन्स लागला आफोरखो तामुंसिनाय ओ डिसेम्बर जों थांगाबले आंबो कुनो सामुंसो खलाय मालियाले इनका ताइनि बसर ठीक खायसिनाय ताइन बसर बा आम हायकेन लाई थांजावगा ताइन डिसेम्बर फाइजावगा ओ खालिंग आम हायके मां निन जरा लाई दंगो नों आम हायके मां जरा लाई दंनाय
नों ताम वानसुक दं आफोरखौ तामो निजी कसरांखौ नों सामुं खायावै निजी कसरांखौ नों साक साक न सय लामाव तैयावै नों बुइनोस दुसबेरना चेंसनाय लास्ट अखे ओ अ फना आसक चुगुइ दं आमसे बुआनो सुबाया अ फना बुआनोसो सुबाया नोंनि सागनि बोसो खस्थ खालायखा नों बोसो खालायखा नों बोसो खासिका बोसो काफ्राका नों बोसो एकदम खानाङै सामुं खालायखाबा नों गयबार मुक्तरि थांयावै थुयावै नों सामुं खालायखाबा नों कस खालायाखौ किन्तु नों कता वानसुक दं ओ फना आनो रिया सरकार आनो रिया ओ फना आनो रिया आबाय मां दुस बेरिने एक्सक्यूज रि जों जरा लाइदों दाखरो बुखरो जों एक्सक्यूज रुवै चिनि जीवन मुंसा मानिया अब जेमन काइसे ग्रेविटी है ग्रेविटी ओ नों माने अ संसार नाय मानि साका खिगलाके बतला मुस माकलायो आम काइसे नियम प्रकृति नि नियम नेचर नि काइसे ल अब हाइके न जोंनो स्नामनाय साबो कयेकटा ल स्नामिरो नों माइबो थाइमाना मुसुंखो नों माइ काइनो नांनाय नों हाइनो माइबो काइया खेतो माइसे काइया आमसे नों सुरि टंटि का काइतो रानो माइ रेडी रां रेडी काइतर तांगि नि बैंक अकाउंट तमसामंग रां देरनायबा तांगि तमसामंग नि खेतो नों माइसे काइया तमसामंग बुथाइ बाइगेरनायबा नि बस्तार तमसामंग बुतांगि सुबुंगरनायबा बिनि प्रकृति नियम बिनि स्नाममानि नियम से हाय नों माइ बुथाइ मनांखांके नों बुसलि सारदि काइदि तैलुदि सामखाइदि अबसे बिनि आ नियम आनबाय नों तमुनो बान्दि दङ साक साक ओ आं हाइनो सुरि सिमि दंब्ला आसुकबनि आनि बेबाग थानाय काइटर संनो नायो सामुं खालायदों ब निजिसो सामुं खालायो ब निजिसो सामुं खालायो आबुन बागै फायदि जों दिनैनि अ काहामवान सुंबायनो जों दिनै बाथाग लायानो आं केबनो बखा दुखुरनानै एबा केबनो हामिया सानानै लाजिरनानै थांगिया तामुखे अमाय जे काइसे इम्पोर्टेन्ट लेसन आं खाखायो अबनो नरक काहामके वान सुगानो ताई जों जतनि बागै अमो काहामगोन हामबाय जतन